नोंथांमोननि सिगाङाव मोनसे आपडेट लानानै फैलायबाय। स' दिनै जों मोनसे जायगायाव बेरायहैनो थांनो नागिरदों। स' बेखौनो जों नोंथांमोननि सिगाङाव शेयार खालामनो होननानै सानबाय। स' बिदिब्ला आं भिडिअखौ स्टार्ट खालामसै। सला जायगायावनो गोसोखांबाय मा बावखुंग्रियाव बेरायहैनो होननानै। दा जों नै थारं मोनसे थारं दालां लामाया जाजोब्बाय मावजोब्बाय।
Gue jabe mer la hui. Mun khasi mun buyo naman. Mun khasi mun lay. Siya ito man daw pumansan dia. Nazi mabi kamera dinay. Inging ang pwede. Saniling buta bang. Isa dia bubara sars kaya mo na lang.